सावरायनायनि गेजेरजों, गोबां गोथौ सिन्था खालामनायनि गेजेरजोंसो दिनै मोनसे डिसिसनखौ बा थांखिखौ लायो। बे थांखिया जुदि फैलार जानांगौब्ला, गाबोन बर'फोरनि गेजेराव जुदि खैफोद फैनांगौब्ला बे खैफोदखौ सोर नायगोन? दा आं फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै। जोंहा दायो सोलिबाय दङ इलेक्सनखौ लानानै, जोंनि माखासे इलेक्सन जिथुनाखि फोसावदिं मेल, बे मेलावहाय गोबां मानसियानो गोबां बायदिसिना खोथा बुंदों। बे बेलायावबो जोंहा आदा शिबराम बसुमतारिया दिनैहाय फोसावदिं मेलाव जोंनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव फोसावदिं मेलायाव जोंनि माखासे बर'नि थासारि आरो जोंनि माखासे समाजारिनि जेंना जेंसिखौ लानानै माखासे गोबां बिबुंथि होलांबाय। आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांसै। नोंथांमोना फार्स्टनिफ्राय फारि फारि नायनानै बुजिनानै लादो जोंहा आदा शिबरामा मा मा बुंदों। बर' माहारिया बे धाराजों थांदोंमोन आरो बेबायदिनो दिनै बुहुमाव बर' माहारि हिसाबै, बर' हारि हिसाबै जों थांना थानो नागिरदों, जायनि थाखाय दिनै बर'फ्रा गोबां आन्दलन खालामदों, गोबां खस्थ' मोनदों, जों बेखौ बयबो मिथिगौ। नाथाय बेफोर गासै आन्दलन खालामनाय, गासै जोंनि जुजिनाय, गाव हारि हिसाबै थांना थानो नागिरनाय बे बुहुमाव बेफोर ओरैनो जायाखै। दिनै जों मिथिगौ बुहुमाव गोबां हारि माहारिफोर दङ। बे हारि माहारि गावनि हारि हिसाबै थांना थानो नागिरदों, नाथाय गोबां जाहोननि थाखाय गोबां हारिया दंमोनब्लाबो गोमोरलांबाय। दा बे भारत हादरनि गेजेरावनो बै बुहुमावनो बर' हारि हिसाबै जों थांना थानो नागिरदों नारा नाथा हिसाबै। दा बेबायदि गोबां आन्दलन खालामदों, गोबां बर' रायजो राजाफ्रा दिनै आन्दलन खालामदों, गोबां जिउ खहा जादों, गोबां खस्थ' मोनदों आरो बेनो दैदेनगिरि गोबां दङ, गोबां गोमालांबाय, गोबां दंबावो। दा बेफोर गासै जारिमिनखौ जों बुंनांगौनि गोनांथि दङ। दा बेखौ जों गोसो गोरबोआव लानांगोन। दिनै बेफोर गासै बिथिंखौनो नोजोर होनानै जों सम सम जोंनि बर'फोरनि थासारिखौ नोजोर होनानै, बर'फोरनि थामोनथाखौ नोजोर होनानै जों हारि हिसाबै थांना थानो नागिरखानाय जाहोनावनो दिनै जोङो गोबां रोखोमै जोङो खामानि मावनांगौ जादों। आरो बिदिनो आन्दलननि गेजेराव फैनानै बिदिनो जों मोनसे मोनसे फिथाइ मोनबोदों। बेखौ मोनसे मोनसे मोननायनि गेजेराव दिनै जोङो नैबे दिनैनि समाव जों दङ बर' हारि हिसाबै। आरो बिनि उनावबो जों बर' हारि हिसाबै थांना थानांगोन। दा बेखौनो नोजोर होनानै जोङो सम सम राजखान्थि बिथिंखौ जों खोथा बुंनांगौ जाबोदों। आरो दिनैबो दिनै गोबां थासारिफोरनि गेजेराव थानानै सम सम बिसायख'थिनि खोथाखौ लानानै जोङो माहारियारि आफादफोरा बुङो, फोरमायफैयो जों मानि थाखाय दिनै बिसायख'थियाव सम सम आखाइ होनांगौ जायो बा बुंनांगौ जायो। दा मालाबा मालाबा जोंनि गोबां रायजो राजाफ्रा, जोंनि दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि बुजिलाङो बे माहारियारि आफादफोरा, बर'नि आफादफोरा मानो बिसायख'थियाव फैनानै रायजोफोरखौ सम सम बुंफैयो, गोबां सोंथि सोङो। नाथाय जोङो हगारनाबो होयो मालाबा मालाबा। नाथाय जोंनि गेजेराव मालाबा मालाबा ओरैबायदि बिस्रंखल जायो, थासारिया ओरैबायदि गाज्रि जायो, जायनि जाहोनाव जोंनि मोनथायखौ मोननो थाखाय, जोंनि साननायखौ जों जाफुंहोनो थाखाय, जोंनि जि बर' माहारियारि आफादफोरनि हारि हिसाबै थांना थानो थाखाय जि मोनथाय, बे मोनथायखौ मालाबा मोननो थाङियाव बा जों जाफुङियाव जोङो बे राजखान्थिनि बिथिंखौ जोङो नोजोर होनांगौ जायो बा खामानि मावनांगौ जायो। बेखायनो जों रायजोफोरखौ मालाबा बुजायनांगौ जायो। दा दिनैबो बे बिथिंखौ लानानै जोङो फैदों बे हालामाव, बे ओनसोलाव गासै बर' माहारिनि गेजेराव जेसेबां ओनसोलाव बर'फोर दङ बेनि गेजेराव जों बुंदों बा फोरमायनांगौ जादों। दिनै बेखौनो दिनै जोंहा आलासि बिथांमोना दिनै बुंलांगोन नोंथांमोननि गेजेराव जों मानो बेखौ नोजोर होदों। दिनै जोंनि बेसेबां आन्दलन खालामनानै जि मोनथायखौ जों लुबैदों बेफोर गासैबो राजखान्थिनि बिथिंजों जाजोबो। बेखायनो बै राजखान्थि बिथिङाव जोंनि मोजां मोजां दैदेनगिरि लिडारफोरखौ जों हरनांगौ जायो। जोंनि बे साननाय हनाय, जोंनि सिंनि डेभेलप जानाय, जोंनि जि जों प्रेसार होगोन, जिबायदिखौ जोङो मोननो लुबैदों बेखौ मोननो थाखाय जोंनि माखासे मोजां मोजां दैदेनगिरिखौ राजखान्थि बिथिङाव जों हरनांगौ जायो। दा बेखायनो जों माला माला बेखौ नोजोर होनानै बुंनांगौ जायो। दा बेखौनो जों गामि गामि थांनानै बुङो, न'खर न'खर थांनानै बुंदों, जोंनि दैदेनगिरिफोर थांनानै बुंदों जे जों मानो बेखौ दिनै बुंनांगौ जाखो। दिनै नङाबा दिनै जोंनि बेबायदि ओनसोलाव, धेमाजि बायदि ओनसोलाव बर' हारि हिसाबै थांना थानायाव गोब्राबानो दंमोन। दा बिदिनो आन्दलनकारि हिसाबै जोंहा इउ साराबो गोबां सम आन्दलन खालामबाय, फरायसा आफादनि आफादगिरि जानानै दिनैबो बिथाङा दिनै जोंनि गेजेराव रायजो सभा जालांखांबाय, दिनै आसामनि केबिनेट मन्त्रि जाबाय। आरो दिनै बेहाय नुजाफैनो हादों जोंहा दानि बर' कचारि काउन्सिलनि चिफ मानगोनां मेहेर बसुमतारी आदाया दङ, बिथांमोनाबो दिनै गोबां बिथिंजों आन्दलन खालामबोदों। दिनै बर'नि गेजेराव जि राजखान्थिनि मोनथायखौ मोनदों, दिनै BSc, BTC आरो BTR बे मोनथाम बर'फोरनि एकर्डआवबो बिथांमोना दिनै साखि दङ। आरो बिथांमोनानो गासै जोंनि जारिमिनखौ फ्राय मिथिगौ, बिथांमोना बेफोर जारिमिनखौ गासैबो बेखेवनानै होलांगोन। बेखायनो जोङो दिनै माहारियारि आफाद जानानै मानो खावलायदों बेखौ नोंथांमोना गेबेङै बुजिनायनि गोनांथि दङ। दा बेनि गेजेराव जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन राजखान्थि बिथिङाव थायो। दिनै सोरबा बिजेपियाव थागोन, सोरबा कंग्रेसाव थागोन, सोरबा एजिपियाव थागोन, सोरबा गनशक्तियाव थागोन, बायदिसिना बायदि बायदि माखासे दोलोआव थानो हागौ। अब्लाबो हारिनि सार्थआव जोङो मालाबा मालाबा गावनि माखासे दोलोखौ दोनथ'नानैब्लाबो नै बिदि सम सम जों बर'नि खैफोदाव बा बर'फोरनि जिथु मोन्थायखौ मोननो सार्थआव जों मालाबा ज' जानांगोन। दिनै बुंथारोब्ला दिनै बर'फोरनि जि एकर्ड बा मोन्थायखौ दिनै बिजेपि गभर्नमेन्टआनो दिनै खालामबोदों होननानै जों बुंनो हायो। बिटिसि, बिटिआर, बिएसपि खोथाखौबो जों बुंहरबा बेखौ नोजोर जों नुयो। बेखायनो जों बेखौ नोजोर होनानै जोङो बुंनो फैदों जे नोंथांमोना जोंनि माहारियारि आफादफोरनि खावलायनाय, जोंनि आलासिफोर खावलायनायफोरखौ नोंथांमोना गनाय लानांगोन। मानो होनबा जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों, गोबां गोथौ सिन्था खालामनायनि गेजेरजोंसो दिनै मोनसे डिसिसनखौ बा थांखिखौ लायो। बे थांखिया जुदि फैलार जानांगौब्ला, गाबोन बर'फोरनि गेजेराव जुदि खैफोद फैनांगौब्ला बे खैफोदखौ सोर नायगोन? दा जोंनि बर'नि हारिनि गेजेराव खैफोद फैयोब्ला, माबाफोर उसुबिदा जायोब्ला, माबा मोनसे मोन्थायखौ मोनाब्ला बे बर'नि माहारियारि आफादफ्रानो, जोंनि दैदेनगिरिफ्रानो दिनै बेखौ नोजोर होगोन। नोंथांमोना जुदि हेफाजाब होआबा, सहाय होआब्ला बेखौ जों मावनो हानाय नङा। बेखायनो जोंनि माहारियारि आफादफोरनि, जोंनि दैदेनगिरिफोरनि गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना गेबेङै खोनासंनानै मानिनानै जों सोलिगोन, बेखौ आं आसा फारिदों। आरो बे समाव खोब गोलाव खोथा बुंनाय नङा। नोंथांमोना जे आलासिफोरनि खोथा, जोंनि माहारियारि आफादफोरनि खोथाखौ मोजाङै बुजिनानै जाहाथे मोजां सानलायलायो, न'खराव सावरायलायो। आरो लोगोसे बेखौनो खावलायखाबावबाय आङो, पन्सायत लेभेलखौ लानानै गामियाव जिबायदि थासारि जायो नोंथांमोना बेखौ लानाङा, जाहाथे गामिनि रायजो राजा दं, जोंनि बर' हारिनि गेजेराव दङ गोबां रायजो राजाफोर, नोंथांमोना बेखौ लानानै जोंनि रायजो जानायाव जाहाथे मोजां रायजो जानांगौ आरो जोंनि थांखिखौ होसोनायाव नोंथांमोना हेफाजाब होनांगौ।